তিনি বেলাখি খা খামজাক চিনি তাখুক বুদ্ধিরাম দেবরমা বনো ব মহারাষ্ট্র হামজাগै ত্রিপুরা মাথা সাपर्ट खालायै बर जे ত্রিপুরা माथा सापर्ट खालायदों नै जों आरो खोनाका जे जम्पै जलाव मिया बीजेपी रंनि कायसा बाजार सबांग ओ बाजार सबांग थाने जों गोबां नर मिडिया बिसिंते जों नुखा आरो जे चिनि जनजाति मोर्चानि चिनि बिपिन देबरमा जता सामान गुनुगुलंना नायका हायनाय खानि सामान आबनो टार्गेट खायनो तिनि आरो चिनि बुद्धिराम देबरमा आरो मध्यगन्या माने बिसिनि 2 नं वार्ड कीर्तिबासी पाराव चिनि बिनि नुखौ कायसे नक खालि दङ नक बुकसा माने आरो बरक बारा दङै दङ ओ जागा ठीक सारा 10 टा के सारा 10 पौने 10 टा अब हायरं खना आजराव कायसरा बम खितारे पेरि कलांखा आरो नाय नायखा जों आरो नुखा जे बम न त नं फटो रकम न नुखा जे कान्दा सान्दा तामर जाक नक नुखा 3 नक पाखा अब जास्ट सिक्रिनाइन बागै खालाय माने ত্রিপুরা मथानो ओम हाय चिकन चिकन बम रुवै ओम हायके होयरायनाय खायै पुनि दिने टावान सुं त्रिपुरा मथा ओम हायके ना हायनो कबनै थाङो कमाय थाङो ओम ते चिकन चिकन बम बाय त्रिपुरा मथा कमाय थांनाया अब दिने नं मिडिया नि मिसिं मासाव बनि बागै त्रिपुरा सबै त्रिपुरा सानो संघर्ष खायै वालाय रुवै बि शिक्षावै ত্রিপুরা सबै ত্রিপুরা सानो एरियाव समस्त शेष खायनानै तामनि बागै ताकार जला एरियाव चिनि बरम गोनां एमएलए बिश्वजित कले बुटमान फ्रो गोबां बुट बाय बुटमान मानो ताबुक फनो आबनो नष्ट खायनानै बागै आबो चक्रान्तसि अब बाय कुनु मुंसांलाक बनि बागै तिनि सानामो जोङो ओम हाय जुरि सिग्रि जांनाय हिगाय त्रिपुरा मथानि बररकनि याग्या खुं खाजाग्या त्रिपुरा मथानि जे जगह बिलेस खरसे खरनै त्रिपुरा मथा नि जे माने वा खलाय बीजेपी रक ताबो खलाय दं माने प्रत्येकटा बिषयनो सब बीजेपी खलाय जत एकाउन्ट चिनि तबले बिसोर दंबारो जुदि खलायलेना हंखाय बुनि दा फानासि मे आसाव आं सैमनो पुलिस रना आसाव बुइ चुकिनि आयां जे ओ बांलादेश नि फाइनेरो बाय चुकिनि रजागै आयां जे बररो बाय चुकिनि रजागै त्रिपुरा सबै त्रिपुरा नष्ट नै उसने खयनि प्रोग्राम के साबलासा मंत्री साबलासा रजाक नायबो बुजाक नायबो त्रिपुरासा बाइक सबै जों नायबो त्रिपुरासा गाड़ी सबै जों नायबो त्रिपुरासा निनारो बुमरजानबो त्रिपुरासा ब्लासा और के साबर फैके वानसेदर फैकेना ओ एरिया वानसेदर फैकेना आनि मते कोन मते और वानसे फैमिया सुदु आयंग दागि जाखा सै कवर है और फैरो फैका अबनो जों मा मथाकनाय जदि अबहाय जुदि अमहाय गतनान जुदि मथाग्या हंकाय तियार मा तंनाय मीडिया नि बिसे जत त्रिपुरा मथन तियार मा तंनाय याखुं या खाजाग्या नों जुदि आक्रमण के नन रक्षा खायनान बगे तियार मा तंनाय नन रक्षा मा खायनाय आं खायनो बुजागै तंनाय याखुं या खाजाहाय दिगरा जाखेरा तंनाय एलात मांनाय जत सारा त्रिपुरा सारक ओम हायके बुमरुवै ओम हायके बुमरुवै सिगिर सानाय गुबुन बर जेन साधारण तो तंनाय रन खास सबै रन नैमिनि अब कुनु गनि जों बरगास्ता खायमिया मुइतनार बे अब गणेश एरिया गणेश अब गणेश बुध बास माने जागावा एरिया मुइतनार बे गणेश किरिनाय जादे को थई तबिन और याकुं याक और खाजग्या को और गणेश ने सिगिरन बगे हाकि फाइनांगलाक आं तिनि साइरो बि केयारफुल ताइ वइसे जुरिं खांखाय साबो थै साबो थांसायनिया अबनो समस्त अमनो रुतुगै जों खरचा खरचा के खालायनाय एसकन हामबाय।